दा गाज्रि गाज्रिखौ बुंनोसै मोजां मोजाङा जोब्बायना बुङै बुङै नंगौना नङा दा आं गाज्रि गाज्रिखौ बुंनो नागिरदों आरोखि दा जियानो जा आं मोनसे खोथाखौ बुंग्रोगोन दे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय बर' जातिनि मोनफ्रोमबो समस्यानि थाखाय सोरनिबा न'खराव बिदा फंबायजों बिजि खान्दाखौ लानानै दावराव दावसि नांलाय खमलाय खालामनाय समस्यानिफ्राय लानानै बर' हारिनि गुबुन गुबुन समस्या बड'लेण्ड बिनायसिम बर'फोरनि जि समस्या बे मोनफ्रोमबो समस्याफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनि उननिफ्रायनो मावबोबाय थादों बर' जातिनि थाखाय खामानि मावबोबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जातिनि सायाव बेबायदि दायित्व लानानै खामानि मावबोबाय थानायनि थाखायनो दिनै जोंनि बर' जातिया नैबे थासारिसिम सफैनो हादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां सानसिम थांनानै थागोन एसेबां समसिम जोंनि बर' जातिया रैखाथि मोनबाय थागोन दिनै जोंनि बर' जातिखौ दासिमबो जोंहा जौगाखां हारि हिसाबै दानांगौनि थाखाय गोबां खामानि दंबावो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बर' जातिखौ गेरेमसा हारि दानांगौ मास्टार रेस हारि हिसाबै गायसननो नांगौ होननानै सिमां नुदोंमोन आरो बे सिमांखौ लानानै दिनै जोंनि बर' जातिनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफाद बर' हारिनि जेसेबां बुद्धिजीबि दैदेनगिरिफोर दङ बिसोर साफ्रोमबो सुबुंफ्रा बर' जातिखौ मास्टार रेस हारि हिसाबै दानांगौनि थाखाय खामानि मावबाय थादों मानोना जों बर' जातिया दासिमबो जौगाखां हारि हिसाबै गायसनजायाखै दिनै जों थाफानाय एसामिसफोरखौ जौगासार हारि होननानै बुङो दिनै जों थाफानाय बेंगलिफोरखौ जौगासार हारि जाबाय होननानै बुङो मानो खारन बिथांमोननि राव थुनलाइ सोलोंथाइ खान्थि राजखान्थि धोरोम खान्थि रांखान्थि समाजखान्थि मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना जौगासारनाय दा ओंखायनो जोंनि बर' जातियाबो जौगासार जानो गोनांब्ला जोंनि राव थुनलाइनिफ्राय लानानै हारिमुनिफ्राय लानानै जोंनि फिसाफोरनि सोलोंथाइनिफ्राय लानानै जों मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाखां जानांगोन आरो जौगाखां जानांगौनि थाखाय जोंहा दासिमबो खामानि मावबावनांगौ दङ दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै जोंनि बर'फोरनि धोरोमारि आफाद बाथौ ब्रह्म धोरोमनिफ्राय लानानै जेसेबां बर'नि जातीय आफादफोर दङ बे मोनफ्रोमबो आफादफोरा दिनै बेबायदि मिथिं दावथिंनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफोर जोंनि बर' लाइमोनफोरखौ सांग्रांथि होबोबाय थादों बे थांनाय 3 दानाव आंबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिथिंनिफ्राय लानानै थुनलाइ आफादनि मिथिं बबेबा धोरोमारि आफादनि मिथिं बे 90 दिनाव आङो 60टा प्रग्राम गादों आरो बे मोनफ्रोमबो प्रग्रामफ्राव जेलानो थांदों जोंनि दैदेनगिरिफोरा जोंनि समाजखौ माबायदि दानांगौ जातिखौ माबायदि दानांगौ न'खरखौ माबायदि दैदेननो नांगौ गथ' गथायखौ माबायदि जोथोन लानो नांगौ मोनफ्रोमबो मिथिङावनो बेफोर खोथाखौ बुंबोबाय थादों नाथाय दुखुनांथाव खोथाया जाबाय मा एसेबां होख्राव बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थानायनि उनावबो एसेबां होख्राव जोंनि रायजो राजाफोरनो सांग्रांथि होनायनि उनावबो जों दासान्दि मा नुनो मोनबाय दानिया जोंनि बर' बिमाफ्रा जोंनि बिहामजोफ्रा ससियेल मिडियायाव मा खालामदों माबा मेथाइ फैदों गेदें गेदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मदान ज' होननायजों जोंनि बिहामजोफ्रा बर' बिमाफ्रा मा दख'ना बोखोसो मोसाबाय नंगौना नङा दा बिमाफ्रानो बेबायदि मोसाबायफ्रा जोंनि फिसाफ्रा माबोरै जागोन दानिया जोंनि फिसाफ्रा माबोरै मोजां जागोन बे बिमाया 7 बोसोरनि सासे फिसाजो दं बे बिमाया 5 बोसोरनि सासे फिसाला दं जाय बिमाया फिसाजोनो गियान होनांगौ दं जाय बिमाया फिसालानो लेखा गोरों खालामनांगौनि दायित्व दं बे बिमाया जुदि दख'ना बोखो मोसायोब्ला मा गियान होगोन गावनि फिसानो नंगौना नङा
दिनै जोङो जाथिखौ जे गेरेमसा जाथि दानो नागिरदों सोरखौ लानानै जों जाथिखौ गेरेमसा दानो नागिरदों बेवहाय थानाय साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमा बिफानि गथ' गथायफोरखौनो लानानै जोङो बर' जाथिखौ गेरेमसा जाथि हिसाबै गायसननो नागिरदों मानोना जोंनि फिसाफ्रा नोंथांमोननि फिसाफ्रा बेवहाय थानाय फरायसाफ्रा जा जानो गोसो बेखौनो जानो हायो बिसोरो साफा साफा डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो मास्टार जानो हायो प्रफेसर जानो हायो साइन्टिस्ट जानो हायो ACS IS IPS अफिसार जानो हायो जातिनि दैदेनगिरि जानो हायो जातिनि थुनलाइगिरि जानो हायो बे टेलेन्टआ बिसोरनि गोरबो सिङाव दङ जोंनि फिसाफोरनि जोंनि फरायसाफोरनि जोंनि लाइमोनफोरनि थै रोदा रोदा बे टेलेन्टआ बे पावारा हाबनानै दङ दानिया बे टेलेन्टखौ बे पावारखौ जोंनि फिसाफोरनि गोरबोनिफ्राय जोङो बायजोआव दिहुनना लाबोनांगोन बेबायदि समाव बिमाया जुदि दख'ना बोखो बोखो मोसायोब्ला बे फिसानिफ्राय मा टेलेन्टआ ओंखारबोगोन बे बिमानि फिसानिफ्राय मा टेलेन्टआ ओंखारबोगोन डक्टर जानाय टेलेन्टआ ओंखारबोगोन नामा इन्जिनियार जानाय टेलेन्टआ ओंखारबोगोन नामा नंगौना नङा दा आं बेखायनो बुंदों जोंनि साफ्रोमबो बिमा बिफाया गावबा गावनि गथ'खौ मोजां खालामनांगौनि थाखाय जोंनि गामिखौ जोंनि समाजखौ गोग्गो खालामनांगौनि थाखाय दायित्व लानो नांगोन आरो बेखिनि दायित्वखौ लानो हायाब्ला जोंनि गेजेराव जेबो सोलायनाय फैनाय नङा नोंथांमोननि बे ओनसोलाव जेबो सोलायनाय फैनाय नङा आं बुङाखै नोंथांमोननि जायगायाव बेबायदि बिमा दं दख'ना बोखोग्रा होननानै आं बुंनो नागिराखै खोथाया जाबाय मा ससियेल मिडियायाव होनायनि उनावहाय जों दिनै बयबो नुनो मोनदों सोंथिया नैबेसो बे आइजोआ मान सन्मान दंना गैया मान सन्मान गैयाबा मानो गैया जों बेखौबो नायबिजिरनांगोन बेखौ बिजिरनानै नायोब्ला जों नुयो जोंनि बिहामजोफ्रा मानो बेबायदि जादों जाहोना जाबाय जोंनि दानि आइजोफ्रा जोंनि दानि बिहामजोफ्रा धोरोमजों जेबो सोमोन्दो गैया धोरोमजों मानसिया जेब्ला सोमोन्दो गैया जायो बे मानसिया आवसारि जायो धोरोमजों जेब्ला मानसिया सोमोन्दो गैया जायो बे मानसिया सोदोमस्रि गैयै जायो आरो जेब्लानो सोदोमस्रि गैयै जायो अब्लानो बिहावखौ सन्मान होनो रोङि जायो बिहावखौ बिहाव नोजोरजों नायनो रोङि जायो बिफाखौ बिफा नोजोरजों नायनो रोङि जायो बिमायखौ बिमाय नोजोरजों नायनो रोङि जायो बिहाव बिखुनजो बिमा बिफाखौ जेब्ला बे सोमोन्दोनि नोजोरजों नायनो रोङा अब्ला मा होननानै बुङो बेबायदि मानसिखौ आवसारि होननानै बुङो बेबायदि मानसिखौ सन्मान गैयै होननानै बुङो आरो बेखिनि सन्माना गैयिनि थाखायनो दिनै ससियेल मिडियायाव मोसादों बेबायदि ससियेल मिडियायाव दा आपल'ड खालामनायनि 1 सेकेन्ड उनावनो बिहावआबो नुदों बिफायाबो नुदों बिमायाबो नुदों गावनि फिसायाबो नुदों नंगौना नङा थेवबो लाजियाखै बिनि ओंथिया मा बियो अधोरोम जाबाय धोरोमजों जेबो सोमोन्दो गैया दा बेखायनो जोंनि समाजखौ गोग्गो खालामनांगौनि थाखाय जोंनि गथ' गथायफोरखौ गियानि खालामनांगौनि थाखाय जोंनो धोरोमनिबो गोनांथि जायो जोंनि साफ्रोमबो आइजोआ जोंनि साफ्रोमबो बिफाया बे धोरोमजों सोमोन्दो लाखिनांगोन न'खराव धोरोमनि खोथा रायलायनो नांगोन जोंनि फिसाफोरखौ धोरोमजों सोमोन्दो लाखिनो होनांगोन नङाब्ला जोंनि समाजा बेबायदिनो आवसारि जागोन आरो जोंनि समाजा जेला आवसारि जागोन जोंनि गथ' गथायाबो गाज्रि जागोन जोंनि इयुना गाज्रि जागोन जोंनि इयुन जोलैया गाज्रि जागोन आरो इयुन जोलैया गाज्रि जानांगौबानो जों जाथि हिसाबै धंस जालांगोन न'खर हिसाबैबो धंस जालांगोन दिनै आंनि मिथिगौ नोंथांमोननि जायगाखौ नोंथांमोननि जायगानि दैदेनगिरिफोरजोंबो रायलायदों बे ओनसोलनि रांखान्थियारि हालोदा माबायदि अर्थनैतिक माबाया माबायदि होननानै सोलोंथाइनि हालोदा माबायदि होननानै दा बुजिनानै मोनदों नोंथांमोननि बे जायगानि जा सोलोंथाइनि हालोद बे खोब मोजां नङा सोलोंथाइनि बेबस्थाया खोब मोजां नङा न'खरफोरनि रांखान्थियारि बेबस्थायाबो खोब मोजां नङा दा मोजां नङाब्ला जोङो दिनैनिफ्राय सिन्था खालामनो हायो जोंनि बे जायगायाव जों मोनसे सोलायनाय लाबोनि जोंनि जायगायाव जों मोनसे परिबर्तन लाबोनि मोनसे सोलायनाय लाबोनि जाय सोलायनायजों आंनि न'खरा जौगाखां जागोन जाय सोलायनायजों आंनि फिसानि इयुना मोजां जागोन जाय सोलायनायजों जोंनि बे ओनसोला मोजां जागोन बे थांखिखौ लानानै जों सोलायनायनि खोथाखौ सिन्था खालामनांगोन बेवहाय दहाय सासे दैदेनगिरिया बुंदों जोंनि गोबां फरायसाफ्रा सा ससेयावनो ड्रप आउट जायो सोरबा क्लास 8आव सोरबा क्लास 9आव सोरबा क्लास 10आव मानो कारन बे जायगायाव कलेज फरायनो थाखायबो गोजान गोजान जायगायाव थांनांगौ
नाथाय आं मोनसे खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों। आं थानाय जायगाया आंनिया बाक्सायाव आरो जोंनि ओनसोलखौ जों मा होननानै बुङो फुंबिलि एरिया होनना बुङो। फुंबिलि ओनसोल। बे ओनसोला मानास हाग्रामाजों नांजाबनाय 20-22 खानसो गामि दं। जों जेला उन्दै उन्दैमोन, जों जेलानिखि क्लास 1, 2, 3, that means दिनैनि बे 40 बोसोर सिगांनि बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों। 40 बोसोर सिगां जोंनि जायगायाव मामोन, बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मानास हाग्रामायाव हाबाब्लानो ओंखाम मोनजायामोन। मानास हाग्रायाव थांनानै थुरि एंखोर नाहा मैहा थाङाब्लानो रावबो ओंखाम मोनजायामोन। 80% मानास हाग्रामायाव थुरि एंखोर दाननानै हानानैसो न'खरखौ खुंदोंमोन। फुङाव हाहैयो थुरि एंखोरखौ, फुङाव हानानै सानजौफुआव फैफिनो न'आव। सानजौफुआव फैनानै मैया हानानै फोरानना दोननायखौ मा खालामोन, खाथुमनानै बाजाराव फाननो लाङोमोन। बेलासि जानाय लोगो लोगो बे ओनसोलनि 100-200 जन मानसिफ्रा लारि बाजाराव थुरि एंखोर फाननो फैयोमोन। जेला थुरि एंखोर फाननो फैयोमोन बेलासियाव, अब्ला बिसोरनि फिसाफ्रा मा खालामोमोन, दै गुदुंजों ओंखाम दोआव माइ जिगाबजों दै गुदुं फुदुंबाय थायोमोन। मानो, बिमा बिफाया थुरि एंखोर फानखांब्लानो माइरं बायनानै लाबोगोन आरो बेखौनो संनानै संख्रिजों सोमजानानै जानोसै। नाथाय सामफ्रामबो थुरि एंखोर फाननो हायामोन। सामफ्रामबो थुरि एंखोर फाननो हाया माने जे दिनखालि फाननो हाया ओइदिनखालि माइरंबो मोनबोआमोन। आरो जे दिनखालि माइरं मोनबोआ अब्ला बै गथ'फ्रा मा खालामोन, ओंखाम दोआव जे दै गुदुंखौ माइ जिगाबजों फुदुंबाय दं, बे गथ'फ्रा मा खालामोन, बे दै गुदुंखौनो गिलासथाम गाहाम लोंनानै उन्दुनानै थायोमोन। बेबायदि थासारिमोन जोंनि जायगायाव। मोनायावबो रानबाय माने अखानायै फुङावबो सानसुआवबो रानबाय। बोथिनै बोथिथाम ओंखाम रानजादोंमोन बै समनि जोंनि लोगो LP स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा। नाथाय बे गथ'फ्रा खुनुदिन लेखा फरायनायखौ नागाराखैमोन। बिसोरनि बिमा बिफाया खुनुदिन गावसोरनि गथ'फोरखौ हाग्रायाव लांफैयाखैमोन। लेखा फरायनाय स्कुलाव थांनायखौ बाधा होआखैमोन। खारन बै मानसिफ्रा हमदांनो हादोंमोन, बुजिनो हादोंमोन, मिथिदोंमोन। बै गथ'फ्रा उपलब्धि खालामनो हादोंमोन, अनुभब खालामदोंमोन जे आङो जिउआव माबा मोनसे जाथारनांगोन, माबा मोनसे मावथारनांगोन, नङाब्ला आंनि अबस्थाया मोजां नङा। दा माबा मोनसे जाथारनांगोनबा आं लेखा फरायथारनांगोन, स्कुलाव थांथारनांगोन। बे खोथाखौ सिन्था खालामनानै बोथिनै बोथिथाम ओंखाम राननाबाबो बिसोर स्कुल फरायनायखौ नागाराखैमोन। आरो ओरैबायदि अबस्थामोन, बिसोराव कलम बायनोबो फैसा गैयामोन। ओंखायनो मा खालामोन बिसोरो, बै औवा दालाय गुदुं गोनांखौ दानस'नानै बे औवा दालायावनो डट पेन रिफिलखौ सोनानै बेजोंनो कलम खालामनानै लिरदोंमोन बिसोरो। बेबायदि थासारिमोन। आरो दिनै बे गथ'फ्रा सोरबा बे जोंनि लोगोफ्रा आरो जोंनि देरसिनफ्रा MA पास जाबाय, MSc पास जाबाय, BSc पास जाबाय, मास्टार जाबाय, प्रफेसर जाबाय, पुलिस अफिसार जाबाय, केरानि जाबाय। दिनै जोंनि ओनसोलाव जेबो समस्या गैलिया, रावहाबो ओंखाम रानलिया, लामा सामायाबो मोजां जाबाय। आरो दिनैनि दिनाव बे ओनसोला जोंनि जायगायाव बाक्सा, सिमला, कक्लाबारियाव बे 22 गामिया मा एजुकेशनाव बयनिख्रुइबो नाम गोनांसिन दिनैनि समाव बे जायगाया। दा आं बुंनो नागिरदों नोंथांमोननि नैबे जायगायावबो बेयाव जेसेबां खामला हाजिरा मावनानै जाग्रायानो थायाथों मानो, जेसेबां गोरिब गथ'आनो थायाथों मानो, बे साफ्रोमबो गथ'फोरनियाव मा होनना बुङो, बेबायदि जानो हानायनि टेलेन्टआ दङ। दा सोलायनायनि खोथाखौ सिन्था खालामनोबा जों खस्थ' खालामनांगोन। जोंबो फरायनाय समाव आंनि खोथाखौसो बुंबाय दङ, बै आंनिख्रुइ देरसिनफोरनि खोथाखौ बुङाखै। आंबो मोनबोदों बे अबस्थाखौ। जोङो 15 किल'मिटार थाबायनानै कलेजाव थांदोंमोन। फुंबिलिनिफ्राय जालाघाट होननाय जायगायाव थाबायना फैयोमोन जों। मालाबा साइकेलजों फैयोमोन। साइकेलाबो गासिनावबो गैजोबामोन, बासजोंबो फैयोमोन। आरो जों जेला एमइ स्कुलाव फरायो, एमइ स्कुल माने हाइ स्कुलाव फरायो, अब्लाबो जोङो थाबायनानै फैयोमोन। लामाया मोजां नङामोन। जोङो मा गामसा गाननानै बे मनायाव स्कुलनि ड्रेसखौ जों मनायाव सोनानैसो फैयोमोन दैज्लां बोथोराव। थेवबाबो बे जायगानि गथ'फ्रा स्कुल फरायनो गाराखै। 15 किल'मिटार थाबायनानै कलेजाव थांदोंमोन। आं दहाय बुंनाया दिनै बे फरायसाफ्रानो मास्टार, प्रफेसर, डक्टर, इन्जिनियार जाबाय।